जे मोनफ्रोमबो गामियाव साफा साफा अफिसियेलि रिकगनाइज्ड गावबुरा होनाय जागोन आरो बिथांमोननो एसे बेथन हिसाबै रांनि अनसुंथाइबो होगोन। दा अब्ला बेनि थाखाय बे व्यक्तिनि क्वालिफिकेसन ना मा जागोन, बैसोआ बेसेबां जागोन, बेफोरबो गासैबो क्राइटेरियाव दंखाजोबो। बे हिसाबै गामिनि मानसिफ्रानो ओरैबायदि मानसिखौ बासिनानै हरखागोन गावबुरा हिसाबै, जायहा समाजनि सिन्था खालामो, जायहा समाजनि खामानि मावो, जायहा गामिनि समस्याफोरनि खोथा मिन्थिगौ आरो बेखौ लानानै सरकारजों थांनानै सरकारजों मोजाङै बाहागो लाफानानै समाधान खालामनो हागोन। बेबायदि व्यक्तिफोरखौसो गामिनि मानसिफ्रानो बासिनो मोननायनि बे अधिकारा दंखायो। गतिके आं सानो बे बेलायाव सोरबा गावबुराया अबहेला खामानि मावा बेबायदि जानाय नङा होननानै आं 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव जेसेबां गामि दङ बे गामिनि गावबुराफोरखौ जयै नैबे निज्लानि पिकनिक स्पट, बेनि पिकनिक स्पट बैग्रि बिफां सिङाव दिनै जोबोद मोजां मिटिं जादों। जोंनि ओनसोलनि बिभिन्न समस्याफोर बेनि सायाव जों सावरायलायदों आरो गावबुराफोरनि जि माने इन्सटिटिउसन, गावबुरा जि सिस्टेम, बे सिस्टेमा बोरै फैदों, भबिसतसिम बोरै लांनांगोन आरो गावबुराफोरनो गावबुरा हिसाबै मोनसे गामिनि जिहेतु गाहाय मानसि जायो, बे गाहाय मानसिनि थांनानै थानायनि बेबस्था, बिसिनि अफिसियेल स्टेटास, बेफोरनि सायाव सावरायलायनाय जादों। जि खामानिफोरखौ बिटिसि सरकार हिसाबै मावनो थाखाय खामानि दं, बेफोरखौ सावरायलायनानै बिटिसि सरकारजों मोजाङै बुजा बुजियाव फैनानै बोरै सहाय सहजुगिता खालामलायनो हागोन बेफोरखौ सावरायलायनाय जादों। बयबो फैजोबदों आरो गमामायै बे गावबुरा बिथांमोनहा जेरैबायदि गाव गावनि समाजखौ लानानै खामानि मावनायनि आरो ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनायनि जेसेबां जेरैबायदि इच्छुक, बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों। आरो बयबो खौसेथार, गावबुराफ्रा एक गथथार आरो बे गावबुराफ्रा जयैनो सामाजिक भाबैबो जयैनो थागोन, ओनसोलाव जौगानायनि खामानि दामानिनि सायावबो जयैनो बिथांमोनहा सरकारखौ सहाय जगिता होगोन आरो राजनैतिक भाबैबो बिथांमोनहा जयैनो थानानै इउपिपिएल दोलोखौ समर्थन होनायनि थाखाय बिथांमोनहा दिनै रेडि। माखासे गावबुरा बिथांमोनखौ जों नुयो मावनांगौ हाबाफोरखौ माखासे गोहैलो गोथौजों एक्टिभ रल लायालासे खामानि मावनायखौ जों नुयो। दा सरकारा मोनसे सिद्धान्तआव फैदों जे मोनफ्रोमबो गामियाव साफा साफा अफिसियेलि रिकगनाइज्ड गावबुरा होनाय जागोन आरो बिथांमोननो एसे बेथन हिसाबै रांनि अनसुंथाइबो होगोन। दा अब्ला बेनि थाखाय बे व्यक्तिनि क्वालिफिकेसन ना मा जागोन, बैसोआ बेसेबां जागोन, बेफोरबो गासैबो क्राइटेरियाव दंखाजोबो। बे हिसाबै गामिनि मानसिफ्रानो ओरैबायदि मानसिखौ बासिनानै हरखागोन गावबुरा हिसाबै, जायहा समाजनि सिन्था खालामो, जायहा समाजनि खामानि मावो, जायहा गामिनि समस्याफोरनि खोथा मिन्थिगौ आरो बेखौ लानानै सरकारजों थांनानै सरकारजों मोजाङै बाहागो लाफानानै समाधान खालामनो हागोन। बेबायदि व्यक्तिफोरखौसो गामिनि मानसिफ्रानो बासिनो मोननायनि बे अधिकारा दंखायो। गतिके आं सानो बे बेलायाव सोरबा गावबुराया अबहेला खामानि मावा बेबायदि जानाय नङा होननानै आं आसा खालामो। सासे गावबुरा जानोबा बिथांनि बैसोआ बेसेबांसो जानांगौ? बिथांनि बैसोखौ जोंनि आगोलनि सरकारनि दिनावहाय जोङो 35 इयार्स दोनबोदों। सावरायलायनायनि गेजेराव बेखौ बुंलायनाय जादोंमोन जे 25 बोसोर जायोब्लानो सासे मानसिया एमएलए दारायनो हायो, एमपि दारायनो हायो, केन्द्रीय मन्त्रि जानो हायो आरो रायजो मन्त्रि जानो हायो। अब्ला गावबुरानि थाखाय 25 बैसोआनो जागोन। दा बेहाय गावबुरानि मिनिंनि सायाव जोङो सावरायलायदों। गामिनि सासे गाहेला मानसि, बोराय मानसि, मिनिङा बेनो। ओंखायनो 25 बोसोर बैसोआ सासे एकदम उन्दै सेंग्रा जालाय जाथारो। बेनि थाखाय बेखौ बारायनानै 35 इयार्ससिम 35 इयार्स एन्ड मर होननाय जादों। दा बेखौनो लाखियो ना बेखौ आरोबाव सोलाय सोल' खालामो, दानि सरकारा बेखौ सालिजारि खालामगोन। आरो क्वालिफिकेसन हिसाबै जिहेतु गावबुरा जाहैबाय, दैनन्दिन जिबनाव गोबां अफिसार्सफोरजों दिनैनि दिनावहाय थाफानानै खामानि मावनो प्रयजन जायो आरो बेनिखाय
एसे भाषाफोर बुंनो हानाय, लिरनो हानाय, दरखास्त होनो हानाय बेबायदि व्यक्ति नांगौ होननानै क्वालिफिकेसनखौ मेट्रिक पास जानांगौ होननानै बुंलायलायनाय जादोंमोन। बेखौनो रुलाव लाबोनाय जादोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।